दिनैहाय बे गरेस्वर ब्लक कमिटिनि नेतृत्वआव इयुथ बिएसयु आरो वमेननि मोनसे हाबाफारि जानानै थांदों, सोलिगासिनो दङ। बेवहाय रोजा रोजा सुबुंफ्रा बाहागो लाफैदों आरो बेनिफ्राय जों बुजिनो हायो दिनैनि थारिखआव जोंनि बिपिएफ दोलोखौ जे मानसिफ्रा अनसायदों, बिपिएफ दोलोखौनो देरहा होनानै सरकार दाफिननो थाखाय बे रायजो राजाफ्रा साग्रिद जाबाय, बेखौ बुंनो हायो। मानो होनबा थांनाय बे 5 बोसोराव प्रमद बर'आ जेफोर बाथ्राफोरखौ बुंदोंमोन, रायजो राजाफोरनिफ्राय भट लादोंमोन, दिनै बिथां 1%बो साक्सेसफुल खालामना होनो हायाखिसै। दिनै रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ दिनै सुफुंनायाव बिथाङा फेलें जाबाय। दा ओंखायनो बे फेलें सरकार बेखौ दिनै रावबो अनसायला, खालि इलेक्सनखौल' नेदों माब्ला जायो। दा अलरेडि बुंबाय सेप्तेम्बराव जागोन, थारिखनिल' बाखि दंसै। दा बेवहाय जोङो दिनै बुंनो हायो बिपिएफआ हारसिङैनो सरकार दागोन, जोङो एबसलुट मेजरिटि मोनगोन। दिनै इउपिपिएल सरकारजों खुनु मानसिया बिसास गैला। बिभिन्न जाथि जनगस्थिफोर दङ दिनैहाय, बिथांमोननि रायजो राजाफ्राबो बिसास गैला। दिनै थगायजोब्बाय गासिखौबो। दिनै हा हु होगोन होनदों, लेन्ड पाट्टा होगोन होनना बुंदोंमोन, मेला बानायदोंमोन हानि, बेवहायबो दिनै होनो हायाखिसै। दिनै हा होनायावबो बिथांमोना फेलें जाबाय, थगायबाय। खालि लेन्ड पजिसन सार्टिफिकेट होदों, न' लुनो आन्थाल' होदों हाफोरखौ, दिनै बेबो बिथांमोना दाबो एलटमेन्ट होनो हायाखै। दा बेबायदिनो गोबांथार हा हुनि बेलायावबो थगायबाय, साख्रि बाख्रिनि बेलायावबो थगायबाय, दिनै थिखा थुख्लिनि बेलायावबो थगायबाय, बिटिआर सुक्ति इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ बेयावबो दिनै थगायजाबाय। दिनै जेसेबांनाखि इमप्लिमेन्ट जानांगौमोन, इनस्टिटिउसनफोर जानांगौमोन, दिनै बेखौबो इण्डिया गभर्नमेन्टआ रेजेक्ट खालामबाय। आरो दिनै 1,500 कौटि थाखा फैनांगौमोन, बेखौबो दिनै थगायजानाय जाबाय। दिनै बेखौथ' बिथांमोनहा गावसोरनो फोरमायनानै लाबाय। रोनगोरा नार्जारि बिथाङा रायजो सभायाव जिथुनाखि कुइसन खालामदोंमोन आनस्टाड, बेनि एन्सारावनो नुनो हायो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जेबो प्रप'जाल होनो हायाखै, डिमान्ड होनो हायाखै, ओंखायनो बे 1,500 कौटि थाखाखौ थाइसेबो रिलिज खालामनाय जायाखै होनना बुंदों। होमब्ला बिथांमोनहा खामानि मावनो रोङाखै, एडमिनिस्ट्रेसननि नलेज गैया, बोरै डिपिआर बानायनांगौ, अफिसारफ्रा मा खालामनांगौ, इन्जिनियारफोरखौ मा थिननांगौ, दा बेफोरनि टेकनिकेल नलेजफ्रा दिनै बिथांमोननाव गैया। बेनिखायनो प्रमद बर'आ सासे फैलार नेता, एडमिनिस्ट्रेटिभ साइडजों होन, नोंनि एकाडेमिक साइडआवबो होन, इडुकेसन इनस्टिटिउटफोर प्रभिन्सियलाइज खालामनायनि बाथ्रामोन, दिनै गासिबो कलेज स्कुलफ्रा प्रभिन्सियलाइज जानांगौनि बाथ्रामोन, नाथाय दिनै जायाखिसै। दिनै मास्टारफ्रा स्कुल कलेज बन्द' खालामलायनानै आन्दलनसो खालामनो गोनां जाबाय, फरायसाफ्रा आन्दलन खालामनोसो गोनां जाबाय। होमबा बेरा फारफ्रोमबो बिथिङाव दिनै प्रमद बर'आ सासे फैमाल नेता, फेलें नेता, बेर्थ नेता, बे जाबाय जिर' नेता। दा बेनिखायनो रावबो बिसास खालामला। फैबाय थानाय बिसायख'थियाव बिपिएफखौनो हाग्रामा महिलारिखौनो चिफ बानायफिननो दिनै बयबो जानजि खाफ्रादों आरो बेबादि रायजोनि अनसायनायखौ जों मोनगोन, जोंहा बिसास दं। दायो नोंथां दिनै बे दोलो नागारदां होनोबा दा लेटेस्टआव खाम्फा बरगयारि मानाव गेदेर बिथांजों हितेश बसुमतारीजों दोलो नागारदों, दस्रा रावबो लिडारफ्रा नागाराखै। खाम्फा बरगयारिया खनले खनले इलेक्सन जेननायखाय बेहा माइना माबा जादों, बेहा फ्रास्ट्रेसन जादों, डिप्रेसनाव गोलैनानै दं बिथाङा। मोनफ्रोमबो इलेक्सनाव जेनबाय थायो। गाव इलेक्सन गेलेनायाव खेबसेल' देरहाफैदों 2010 सनावहाय, 15आवथ' बयबो मिथिगौ बे 2 नाम्बार खालामनासो देरहादों होननानै। काउन्टिं एसिसटेन्ट, काउन्टिं एजेन्टफ्रा मिथियो, रिटार्निं अफिसारफ्रा मिथियो, अफिसारफ्रा मिथिजोबो, गासिबो बिटिसि मानसिया मिथियो खाम्फा बरगयारिया 2015आव बोरै देरहाया। दा बे जेनफ्लेबाय थाग्रा नेता, खुनु एमपि इलेक्सनाव बे एमएलए इलेक्सनाव देरहाफेरा बिनि समस्थियाव, गावबो गेलेनानै जेनबाय, खेबथाम जेनबाय बेनाव। दिनै बे गावबो जेनबाय एमएलए गेलेनायाव आरो गावनि समस्थिखौ जेनबावबाय, दाख्लै बाय इलेक्सनाव गाव जेनबावबाय, बा बबे इलेक्सनाव देरहाफेरखो बेलाय? दा ओंखायनो फ्रास्ट्रेसन जादों रायजो राजा, बिनि सायाव बिसास गैला, आस्था गैला। ओंखायनो बिथाङा गावनो बुजिनानै जायगाखौ आन्द्रायनानै लानोसै, बेबादि थांदों आरो। मालाय बिपिएफआ जेबो खथि जाया। आरो हितेश बसुमतारीखौथ' मिथिखागौ, मोनसेनि दल सोलायखो, दल बाग्रा मानसि नङा होमबा, मोख्रासो बे, ओरै बारस्लायलाय ओरै बारस्लायलाय बारस्लायबाय थागोन, बेहा खुनु न' गैया, मोख्रा बादि। मोख्राफ्रा सानोनो बारहुंखा अखा बारबाय थाबा आंबो गाबोन न' लुनानै लानोसै, बेबादि। दा जै सान्दुङा दुंबाय बे बावलांबाय आरो मालाय। दा बेबादिनो हितेश बसुमतारीया सासेबो गावजों लांफानो हायाखै मुसलपुराव, बरंस' मुसलपुराव बिपिएफआव हाजार हाजार मानसि हाबगासिनो दं। दा बेवहायबो बुजिनो हायो एबाराव जोङो मुसलपुरावबो मोजां रिजाल्ट खालामगोन, जोङो 25टानि गाहायाव मोननाय नङा आरो बारासो मोनहैनो हागौ आरोखि। दा जोङो गाहायाव 25टा लादों, हायोबा जोङो 30टाबो मोनहैनो हागौ। दा ओंखायनो बिपिएफ सरकार जागोन आरो रोखा। बेखौ जों हाइकमान्डआ दिनै थिग खालामगोन। जोंहा स्क्रुटिनि कमिटि बानायदों, बे स्क्रुटिनि कमिटिफ्रा ग्राउन्ड रिपर्ट खालामनानै दिनै बेफोरखौ थिग खालामगोन। डेम'क्रेसियाव बयबो बिनो हायो, डेम'क्रेटिक एक्सारसाइस खालामोबा बिपिएफआवसो खालामो, इउपिपिएलाव गैया। प्रमद बर'आ जेखौ होनो बे जायो, खिन्थु जोंनावसो कालेक्टिभ मोनसे डिसिसन दङ आरो कालेक्टिभ डिसिसन थानायखायनो जोङो। खेबब्रै गोजोन बिटिसिआव इलेक्सन जाबाय, खेबब्रैयाव जों हंखिया गरिस्थ मोननाय खार'ना बेनो कालेक्टिभ डिसिसननि थाखायसो। इउपिपिएलाव कालेक्टिभ डिसिसन गैया। प्रमद बर' जेखौ बुङो बेखौनो जागासिनो दं। रावबो इएमफ्रा खामानि गैया, गावनो हारसिं मावजोबो। जेरावखि थाङा नुगोन प्रमद बर'निल' फट'क नुगोन नोङो बेबादि। दा जेरावबो माने डेम'क्रेटिक एक्सारसाइस जाया, बिपिएफआवल' जायो। टिकेट बिलायनाय मानाय बिपिएफआवल' जायो। एमपिआवबो थांनाय बाराव जों टिकेट बिहोदों बयखौबो, एबारावबो एमसिएलएआवबो बिहोदों, एमएलएआवबो बयखौबो बिहोगोन। डेम'क्रेटिक एक्सारसाइस होनोब्ला कालेक्टिभ डिसिसन जायोबा बिपिएफआवसो जायो। खिन्थु दिनै खाम्फा बरगयारिया बुंदों कालेक्टिभ डिसिसन जाया। कालेक्टिभ डिसिसन जायाबा बोरैथ' गभर्नमेन्ट फैबाय थाखो? दिनै बिथाङा गावनि आथिङाव गाव दाननानै लानाय, बेहा खुनु राजनितिक भबिसत गैला, जोब्बाय। खाम्फा हिसाबै बेयावनो जोब्बाय। खाम्फाया बे गोदोलांबाय आरो मालाय बे खुन्थिया खाम्फा जेखौ पिलार होनो नङा होमबा, बे पिलारा दिनै गोदोलांनानै बायखोन्दा नेरसोन जिहेथु डिमापुराव दङ दा नङा होमबा। बेबादि खाम्फाया मोनसे समाव बिटिआर सुमा बिटिसि सुक्तिनि सागानगिरिमोन, बिएलटिनि दैदेनगिरिमोन, मोनसे समाव डिपुटि चिफमोन। बेल' जारिमिनाव फरायनो मोनहैसिगोन आरो मालाय। दा बिनि राजनितिक भबिसतआ दिनै अन्धखार जानानै थाबाय।